नैबे जाहैबाय जों थानाय मालिकनि न' ओमफ्राय नैबे लामाजोंनो जोंनि हासबेन्डआ थांलाय फैलाय खालामो आरो माने ओमफ्राय बै नुहुरनाया जाहैबाय जोंहा नैबे नुहुरनाया जाहैबाय जोंहा हासबेन्डमोननि केम्प बेवहायनो थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ जायो। हेलौ लोगोफोर हेलौ नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दङ। दिनै आंजों लोगोसे नोंथांमोननो मणिपुरनि फिसासा गामिखौ एसे सेयार खालामलांफानोसै नोंथांमोना नायलांबायल' थुदो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। नै दा जों सिङाव हाबबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि बाथरुम ओमफ्राय बिदिनो माबा माबि बायजो एरि खालामो बेयावनो ओमफ्राय नैबे जाहैबाय दै बिसोरना माने दैखौ बेबायदि जमायनासो लाखिनांगौ आरो ओमफ्राय बिराद दैनि प्रब्लेम जायो बिसोरनि जायगायाव दैया बायनांगौसो जायो ओमफ्राय ओरैनोथ' सम सम बेलासियाव फैयो इसोरनावबो मटरजों ओमफ्राय नैखौ जाहैबाय भारा दोननो थाखाय लुनानै दोनदो मालिकआ ओमफ्राय नैयाव मालिक ला थायो। मायबा नागिरदो खोमायो सामब्राम सुमब्रामफोर गैया नोंहा जोंखौ नागिराखै सोरखौबासो नागिरदो दै गदो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय मालिकनि बिहामजो ओमफ्राय दै फैदो आरो दिनै माने ओमफ्राय बेखायनो टेंकियाव जमायना लाखिनो आथुर जादों बिसोरो। जों मणिपुराव 6 मान्थ थाहैदोंमोन आरो अक्ट'बरनि 18 थारिखआव जोङो मणिपुराव फैदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय एप्रिलनि 13 थारिखआव जों थांफिनबाय आरो माने फैफिनबाय आरो आसामाव ओमफ्राय नोंथांमोननो बेखिनिखौनो सेयार खालामबाय नायलांदो।